द्वारकुसि दखरा एबसुआ मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। गुन गोनां सोलोंथाइ लानाय बिथिङाव थुलुंगाखां होनायनि नोजोर आरो थांखिजों दिनै द्वारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावखालि गामिनि गंसे गुदि फरायसालिनि फोथाराव 2022 मायथाइनि मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। दिनैनि बे बरायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बासिराम रामसियारिया आरो बे बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आखान्थि गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ आरो गोबां एबसुनि बिबानगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे फरायसा आरो बिगोमाफोराबो बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। आथिखालनि बाक्सा जिल्लानि मोनसे गोख्रों दखरा आफाद द्वारकुसि दखरा आफाद बिथांमोना 2022 मायथाइयाव बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ बिथांमोना बरायदों आरो बिनि अनगायैबो 2022 मायथाइनि हायार सेकेन्डारि आनजादाव जायफोर फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिनो हाबाय बिथांमोनखौ बरायदों मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों आरो बेवहाय आं बाहागो लाना मोजां मोनदों। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियाव बेनो जे जोङो बर' बिजोंनि मेट्रिकआव जायफोरा सेथि थाखोआव उथ्रियो जों बिथांमोनखौ बरायो। बेजों लोगोसे जायफोरा बर' बिजोङाव फरायनानै दङ बिथांमोनखौ जों थुलुंगा होयो आरो जोंनि थांखिया स्पष्ट मोनसे हारिया थांना थानांगौब्ला बिनि बिजोङा थांना थानांगोन, मोनसे हारिनि रावा थांना थानांगौब्ला बिनि बिजोङा थांना थानांगोन आरो मोनसे हारिनि थुनलाइया थांना थानांगौब्ला बर' हारिनि बिजोङा थांना थानांगोन आरो बर' हारिनि बिजोङा थांना थाब्लासो बर' हारिया थांना थागोन आरो बयजोंबो सिनायजागोन आरो बे थांखियैनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2002 मायथाइनिफ्रायनो जोङो बर' बिजोंनि सायाव जोङो मेसिभलि जों खामानि मावदों आरो बर' बिजोंजों जायफ्रा सेथि थाखोआव उथ्रिनो हायो बिथांमोनखौ जों बरायदों। जोंनि दखरा आफादफ्रा बरायो, जोंनि जिल्ला आफादफ्रा बरायो, जोंनि इउनिट दालाय आफादफ्रा बरायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो जायफ्रा मेट्रिकआव बर' बिजोंजों सेथि थाखोआव टप 10आव मासि आवग्रिनो हायो बिथांमोनखौ जोङो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बिमुंजों जों बिथांमोनखौ बरायो आरो देग्लाय 2022 मायथाइयाव बर' बिजोंनिफ्राय 13 फरायसा बिथांमोना 16थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बेखौ बिथांमोना मोननो हादों आरो दुखुनांथाव बाथ्रा नाथाय जोङो आसा खालामदोंमोन 2022 मायथाइनि जे मेट्रिक आनजाद बर' बिजोंनिफ्राय आसामनि टप 10आव मासि आवग्रिनो हागोन होननानै जों मिजिं खालामदोंमोन नाथाय 6 मार्क्सनि थाखाय सानै गोरों फरायसा मनदिप बर' आरो दिपक बर' बिथांमोना 6% थाखाय थालांबाय। जायखिजाया फैगोन बोसोराव जोंहा मोनसे मिजिं दङ जायफ्रा 2023 मायथाइयाव मेट्रिक लिरगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सिमां आसामनि टप 10आव मासि आवग्रिनो हानाय बेखौ बिथांमोना जाफुंनानै जोङो मोनसे मिजिं खालामदों। द्वारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो थांनाय समफ्राव जिबायदि मेट्रिक हायार सेकेन्डारि बा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ जों बरायनाय हाबाफारि लायो। दा बेबायदिनो देग्लायबो जोङो द्वारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नावखालि गुदि फरायसालियाव जोङो बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि थांखिया बेनो जोंनि फरायसाफोरखौ जोङो मोनसे मोजां बिथिङाव दावगालांहोनो थाखाय बा थुलुंगा होनायनि मोनसे नोजोरजों जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। साबेसे फरायसाफोरखौ नोंथाङा दिनै बरायनो सम मोनदों? दा दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव जोङो गासै 16 माने मेट्रिक हायार सेकेन्डारिखौ लानानै 16 फरायसाफोरखौ जोङो बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। स्पेसियेलि बे बरायनाय हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि महरै जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथांखौ जोङो लिंहरनाय जादों। लोगोसेयावनो बे हाबाफारियावनो मेल बेखेवगिरि हिसाबै जोङो हांख्रायनानै लाबोदों बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि बासिराम रामसियारि बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोदों। बे समाव जोङो दुलाराय बर' फरायसा हिसाबै जों जोबोद गोजोननाय मोन्दों, दखरा हिसाबैबो जों जोबोद गोजोननाय मोन्दों। थारैनो जोंनि फरायसाफ्रा थांनाय समफ्राव जिबायदि रिजाल्ट खालामबोदों थांनाय समनिख्रुइ आथिखालनि रिजाल्टफ्रा माने आपडेटनिफ्राय आपडेट जालांबाय थानायखौ जों नुनो मोन्दों बा नुगासिनोबो दङ ससियेल मिडियानि गेजेरजों बा जोंनि रादाब बिजोंनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ। जों सानो जोंनि फरायसाफ्रा इयुन समफ्राव माने दिनै जि थासारियाव दङ बेनिख्रुइ बांसिन मार्क लानानै दावगालांनो हागोन जोंहा मोनसे आसा दङ आरो जोंनि फरायसाफ्रा माने सोलोंथाइनि बिथिङावल' नङा जेरैबायदि गेलेनायनि बिथिङावनो बुं, हारिमुनि बिथिङावनो बुं,
बा बायदिसिना बिथिङावनो बुं माने मोनफ्रोमबो बिथिङाव दावगालांबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। दा बेनि थाखायनो आसा खालामदों जोंनि साफ्रोमबो जोंनि लाइमोनफ्रा इयुन समफ्रावबो आरो बेबायदिनो दावगालांनो हायो बेखौनो जों आसा फारिनो हायो।